आच्छा गिबि गिबियाव दिनै गोथार बाथौ साननि गासैबो जोंनि आसामजों लोगोसे भारत हादर आरो मुलुगनि गासैबो सुबुं माहारिनिसिम गोसो गोथारै खुलुमहरनाय आरो गोजोन बावहरनाय जाबाय। दिनै जोङो गोथार बाथौ सान हिसाबै माग दाननि नैथि मंगलबारखौ जोंनि गगामुख बि आबदुलाराय बाथौ गौथुमा सानसेनि हाबाफारि लानानै 1 नं खदमगुरि गामियाव धर्मपुर खोन्दो सिजौगुरि खोन्दो दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव बा खुंफुंनायाव खोब गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। बेजों लोगोसेनो गोथार बाथौ सानजों लोब्बा लानानै 19थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ बेखौबो खुंनाय जादों। दा बेहायनो आयदा महरै आंखौ फुंखा सुबुं महरै लिंहरनानै मोनसे आयदाखौ बुंनो होदोंमोन। आयदाया जाहैबाय गोथार बाथौ सान फालिथायखौ जौगाखां होनाय आरो मुलुगनां फोसावनायाव बाथौ सिबियारिनि बिफाव। दा जों बे गोथार बाथौ सानखौ माबोरै जौगाखां होनांगौ, बेखौ फालिनाय खुंनाय आरो बेखौ जोङो माबोरै मुलुगनां गोसार होनो। दा जोङो आथिखालाव जोङो नुयो गुबुन गुबुन मुलुगनिफ्राय गुबुन गुबुन हारिनि धोरोम राव हारिमु फोसावनायखौ जोङो दिनै पेपार मिडिया आरो मबाइल बायदिसिना इउटुब निउस मिडिया मोनबाय थायो। थिग बेबायदिनो जोंनि गोथार बाथौ सिबिनायखौबो गोथार बाथौ सान फालिनायखौबो जोंनि बर'फोरनि अनगायै गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जोंबो बेखौ फोसावनो बा बेखौ जोङो जौगाखां होनो होननानै। दा जों बेहाय नुबाय फुंबिलि समनिफ्रायनो फिरफिला बिरहोनाय, रुंसारिफोरनि मुङै गोथैसि बाउनाय, जिउमाखौ गोजोननि थाखाय हामलायनाय आरो जोङो दा सावराय मेल, बेनि उनाव थान्दै जख'न्थाइ। बे एसेबांखिनि मोजां बाथ्राफोरखौ सावरायलायनो थाखाय जिखिनि बे जथुमा लिंनानै रायजोफोरा लोब लोब फैनानै हेफाजाब होफैदों, जों बिनि गेजेरजों मोनदाङो नंगौ जोंनि बाथौ धोरोमखौ दिनै जों जौगाखां होनो थाखाय बयनिबो गोसो गोरबोआव गाबखांनाय दङ। माने गोसोआव रंजाखांनाय दङ। बयबो बिबान लानानै हाबाफारिखौ मावफुंनो जाफुंसारनो गोसो दङ। दा जों गोथार बाथौ सानखौ मारै जौगाखां होनांगौ होननानै बुङोब्ला गामि गंफ्रोमावबो खुंनाया बे जादों फुंबिलि समनिफ्राय आर'ज गाबनाय, सावरायनाय, मालाबा जोङो बेहाय आर'ज बादायलायनाय, सावरायमेल खुंनाय बेबायदि। दा बेफोरबायदि खुंबाल' जौगायो नामा, बे सोंथि जानो हागौ। नंगौ बेबायदि खुंबाल' जौगाया, नाथाय जों बेनि गेजेरजों माबोरैहाय मोनसे हारिनि थानाय जानाय मावनाय दांनाय राव हारिमुवा मोनसे दिनैनि बे डिजिटेलाइज मुगायाव जोङो जौगाखांनायनि गेजेरजों फोसावहरनो हायो। बे भारत हादरनि गेजेराव मोनसे हारि बर' हारि, बिसोरहा गावसोरनि राव हारिमु थुनलाइ गासैबो सम्पदफोरानो दंखाजोबो। बिथांमोना गावसोरनि राव हारिमुखौ लानानै गोबानानै रायजो जानो बिराद मोजां मोनो। बे हारिखौ जों गुबुननो फोसावनो, बे फोसावनाया दिनै गोबां गोरलै। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना जेरैबायदि जोंनि गेजेराव गामि ओनसोलाव फैनानै जोंनि हाबाफारिखौ इउटुबनि गेजेरजों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावगोन, बेखौ गुबुन गुबुन हादरनि बा सुबुंफोराबो मिथिगोन। बे मोनसे हारिया बिसोरनि बे गोथार बाथौ सान फालिनाया बर' हारिनि, बे हारिनि खेराइ मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय गासैबो बिसोरा गावसोरनि राव हारिमु थुनलाइ दंजोबो। बेफोरखौ बेनि गेजेरजों मिथिलांनो हायो आरो बेखौ थोंजोङै नायोब्ला जों मोनदाङाबो जानो हागौ। बेखौ जोङो जेसेबां गोथौयै साननानै बिजिरनानै गावनो गियानजों संदाननानै लानो हायो, अब्लासो जों बिनि जौगाखांनाय आरो बिनि फोसावनाय बेखौ जों मोनदांनो हागोन। आरो गासैनिसिमबो बे गोथार बाथौ साननि गोजोन हामलायनायखौ फिन बावहरबावनानै जोंनि दिनैनि बे सावरायनाय आरो बोसोरारि जख'न्थाइ हाबाफारिया जोबोद मोजाङै मोजां जाफुंसारगोन, बेखौनो गोसो गोथारै आफा बोराइ बाथौनियाव आर'ज खालामनाय थाबाय। धोरोमारि बुङोब्ला जों लाइमोनफोरखौ गोबाङै बाहागो लानाय नुयो, मा बुङो? बेनो जोबोद गिदिर मोनसे सोंथिया। जों नाथाय गोदो मामोन, जों जिथिया एसे उन्दै उन्दैमोन अब्ला जोङो गोबां जोंनि बाथौ धोरोम सिबियारिफोर जायफोरा बिबान लानानै हाबा मावो, बिथांमोनखौ जोङो गोसोजों गोसो बिराद
सिबिनाय खुलुमनाय बावो दाबो सिबिनाय खुलुमनाय मान बावो बिबानगिरि बिथांमोना बिराद खस्थ'जों बिबान बानस'नानै मा खालामो मेल मिटिं खुङो गामि गंफ्रोमबो नोंसोर गामिनिफ्राय गागि माइनाव लाइमोन दौरि हान्जानिफ्राय सिखिनि नुजाफैनांगौ होननानै लाइजामाव हांख्राय हरो नाथाय गोबां गामिनिफ्राय जोंनि लाइमोनफोरा बाहागो लानो नागिरा धोरोम सिबिनायखौ जोंनि बर'फोरा दा समावबो माने बैसोगोरा सुबुंफोरनि थाखायल' सानो नाथाय जोङो धोरोम सिबिनाया बैसोगोराफोरनि थाखायल' जानो हाया बियो जोंनि लाइमोन समनिफ्रायनो जानांगौ मानो होनोब्ला जोङो फरायसालियाव कलेजाव इउनिभारसिटियाव फरायनानै जेसेबां गियान मोनो जोङो गामिनि बा समाजनि धोरोमसालियाव थांनानैबो जों बेबायदि गियानखौ मोननो हायो जोंनि मरेल जिथु इडुकेसन आखल आखु सोलोंथाइ बेखौ जोङो मोननो हायो बिनि गेजेरजों गावनि सोद्रोम आखु दानो हायो गावनि आदर्श गोनां आखुखौ दानो हायो नाथाय जोङो दिनै गोबां लाइमोनफोरनि सिगाङाव बुङोब्लाबो जोंहा गागि गोबां माइनावफोर बिथांमोनाल' दङ जाहाथे उननि हाबाफारियाव जोङो लाइमोनफोरखौबो बेफोरबायदि मोनसे फोरबोफोर खुङोब्ला गोथार बाथौ सान खुङोब्ला आरोबाव गोबांनिफ्राय गोबां मोनलांनो हायो बेखौ मिजिंथिबाय आरो जोङो दिनै बुंनांगोन सिगां एसे खममोन खिन्थु आथिखालाव एसे बारा जादों आरो सिगांफोरनि हाबाफारिनिफ्राय दिनैहायबो एसे लाइमोनफोरखौ बाहागो लाफैनाय नुदों आरो बेबायदिनो बिथांमोनाबो लोब लोब फैनानै एबार बाहागो लाबावगोन नेक्स्टफोराव बेखौ जोङो मिजिंथिदों। ओरैनोथ' खोब गोजोननाय मोन्दों जोंनि गगामुग बियाबनि सिङाव थानाय सिजौआरि धर्मपुर खोन्दोनि मोनसे नं कदमगुरि गोथार सिबिसालियाव दिनै जों गगामुग बियाबा जथाय जों खुंदों धर्मपुर खोन्दोनि बानजायनायाव खोब मोजां मोन्दों दिनै बे खुंगा 19थि जोंनि बोसोरसालियाव खुंफादों जों गोदोनिफ्राय जेरैहाय बाथौ धोरोमनि नैथि मंगलबार गोथार सानखौ जों फालिदों अब्लाबो जों बिनिख्रुइ साबसिन मोन्दों मानो थांनाय 2015 अक्ट'आव मायथाइयाव सर्बानन्द सन'वालनि दैदेननायाव बिथाङा जोंनि फोरबोखौ मागो दाननि नैथि मंगलबारखौ बन्द' होना होदों बिनिखायनो जों साबसिन मोन्दों बिनिखायनो जों आसाम सरकारखौ जों धन्यबाद होदों साबायखर बावहरदों आरो बिनि गेजेरजों जोंनि साननाया बेनो बिभिन्न जोंनि ओनसोलाव धोरोमारिफोर दङ बिभिन्न जनगोष्ठी दङ जाहाथे जों बयबो धोरोम नालाय जाहाथे बयजोंबो अनलायनानै संसार जालायनो हायो बिनि दिनै फोरबोआ सान्थियै जों जेरैबायदि दैदेनलांदों बे सान्थिया थाबाय थायो आं बेखौ आसा खालामदों आरो जोंनि गं 64 गं दङ जोंनि बाथौ धोरोमा जों गगामुग बियाबाव प्रत्येक गामिनिफ्राय साब्रै साबा बिदि थान्दैफोर फैदों खोब गोजोननाय मोन्दों आरो बिनि गेजेराव जा जिल्ला आफादनिबो दैदेनगिरि बिथांमोन दं माइनाव आफादनि फैदों लाइमोन आफादनि फैदों जोंनि बियाबनि दैदेनगिरिफोर दङ आरो जोंनि गगामुग दुलाराय बर' फरायसा खौसे आफाद गगामुग दख'रानि आरो बर' साहित्य सभा बर' प्राइमारि बर' साहित्य आफादगिरि नेहाथारि दंफैयो आरो जोंहा धेमाजि जिल्ला परिषदनि भाइस प्रेसिडेन्ट खेवमालि बायदेवबो दंफैयो जों आलासि महरै लिंहरदों जोंहा आगुनि मावथिफोर बिथांमोनाबो दंफैयो जों खावलायदों जाहाथे जोंनि गेजेराव आगुनि जियानो जाथों मा जोंनि दैदेनगिरिफोरा आगुनि दैदेनगिरिफोरखौ बोखांनानै दानि लाइमोनफोरखौ माइनावफोरखौ जों गोजौ थाखोथिं थांहोनो नामा जों धोरोमखौ जों दा जि स्टेपआव फैदों आगुनि मावथिफोरखौ जों बाख्नायनांगोन बिथांमोनखौ जों गाबज्रिनांगोन रुंसारि जानायफोरखौ जों मान होनांगोन बिथांमोननि दैदेननायावसो बिथांमोननि नाजानायावसो दिनैसिम बे खोलोबसिम फैदों जाहाथे जों आरो बिनिख्रुइ साबसिन दावगालांहोनो हायो नामा बेनिखायनो जों लाइमोन माइनावफोरखौ सांग्रां खालामनांगोन सोलोंथाइनि सायाव समाज सोदांनायनि सायाव बायदि बिफाननि सायाव जों मोजाङै दावगालांहोनाबोसो जों मावदों खारन जों दिथागिरि आं दा आफादगिरि जानानै गगामुग बियाबनि आफादगिरि जाबाय दा आङो गोदानै धेमाजि जिल्ला बाथौ महासभानि आफादगिरिबो जाबाय आंहा गोबां बिबान दं आगोल गं 64 खन गामिनिल'मोन आं आफादगिरि दाथ' मोन 6 बियाबनि आं आफादगिरि जाबाय जोंहा सारा धेमाजि जिल्लायावनो आं नायनो गोनां दङ आं आसा खालामो मोन 6 बियाबनि जाय बिथांमोना दैदेनगिरिफोर आफादगिरि नेहाथारिफोर दं बाथौसाफोर दं गासैबो बे फोरबोखौ फालिदों आं बरायहरदों बिथांमोनखौ साबायखर बावहरदों ओरैबायदि गाजा गोमजायै फालिदों जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसना बेनिखायनो जोंनि साबसिन हामसिन फालिनो हाथों जोंनि बाथौ धोरोमखौ मोजाङै जौगालां बिश्व दरबाराव बारहोनो हाथों थांहोनो हाथों जेरै जोंनि सुबुं माबाखौबो सानखौबो सानगासिनो दङ बिडिआइसआव जेरैबायदि जोंनि धेमाजि जिल्लाया फार्स्ट पजिशनाव दं सुबुं सानखो माबादों बेनिखायनो जों आरो मा बुङो बिथांमोना मावदों बिथांमोना साबायखर बावदों जाहाथे जोंनि धेमाजि जिल्लाया
आसामनि मादावबो जों जेरैहाय सेथि थाखोआव दङ आरो धोरोमनि बेलायावबो जों सेथि थाखोआव थांनो हायो मोजाङै मावनो हायो धोरोमा जोंनि बाथौआव बिभिन्न माबानि दङ अब्लाबो जों बाथौ धोरोम एखे धोरोम होननानै साननांगोन एखे बाथौ जानानै थानांगोन जोंनि ओनसोलाव गोबां धोरोमारिफोर दङ गुबुन गुबुन धोरोमारि जाहाथे बयखौबो जों हिंसा खालामासो धोरोम बाथौ होनो धोरोमा जादों हिंसा हिंसि गैयै सैथोआनो जै होनना बुङो बेखायनो जों बाथौ धोरोमा जै जागोन गोदोनिफ्राय जोंनि बर'नि गुदि धोरोमा बाथौ आरो बयबो दा गनायबाय गुदि धोरोमा बर'नि धोरोमा मा होनबा बाथौ धोरोम होननानै बयबो गनायबाय आं बेखौ खावलायदों नोंथांमोना दिनै बे हालाराव फैनानै रादाब लाफैनो खोब गोजोननाय मोनदों साबायखर बावदों जाहाथे जोंनि ओनसोला सान्थियै मोजाङै गावनि न'खरखौ बा जाय दैदेनगिरि दं बिथांमोना मोजाङै दैदेनलांनो हाथों आरो फरायसाफोरनि सोलोंथाइ दावगालांगासिनो दं बिथांमोनखौ आरो साबसिन हामसिन जोंनि ओनसोलाव मुंदांखा जानो हाथों मोजां दावगालांथों बेखौ आफा गसाइनि बोराइ बाथौ आर'ज गाबनानै आं बेखिनिखौ बुंबाय आर'ज गाबो जाहाथे गुबुन गुबुन जिल्लायाव गुबुन गुबुन देशाव जेरैबायदि फालिदों आरो साबसिन हामसिन जोंनि धोरोमा जौगालांहोनो हाथों आरो आं बेखौ बुंनानै साबायखर